बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। मैया मोनानि 6:15 समाव मेघालयनि राजथावनि शिलंनि पुलिस बाजाराव बमा बेरफ्रुनाय जाथाया जालाङो। बे जाथायनि गुबै दायनिगिरिखौ सिनायथिनो हाबाय। बे खौरांखौ मेघालयनि हम मिनिस्टार लाकमेन रुम्बुया मिथिहोयो। बे जाथायनि दायनिगिरिखौ सिनायथिनो हाबाय आरो बिनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना मेघालयनि गिबि मन्थ्रि कनराड सांमाया गोख्रों रावजों बमा बेरफ्रुहोनाय जाथायखौ सोंखारिदों। बे बमा बेरफ्रुनाय जाथाया पुलिस बाजारनि दिल्ली मिस्टान भान्डाराव जायो। मख'नो गोनांदि बे बमा बेरफ्रुनाय जाथायाव रावबो जेबो जायाखै, मानोना बे ओनसोलाव लकडाउनमोन। क'क्राझाराव कंग्रेस दोलोनि जयनिं हाबाफारि। बे हाबाफारियाव बिपिएफ, इउपिपिएल बायदि गुबुन गुबुन दोलोनिफ्राय सा 40 सोद्रोमाफोरा कंग्रेसआव हाबदों। बे जयनिं हाबाफारियाव एपिसिसिनि आफादगिरि भुपेन बरा आरो दुधनय बिधानसभा बियाबनि एमएलए जादब सरगियारि बिथाङा बाहागो लायो। हाग्रामा महिलारिनि सायाव एपिसिसिनि आफादगिरि भुपेन बरानि बिबुंथि। दिनै क'क्राझाराव खौरांगिरिनि गेजेरजों एपिसिसिनि आफादगिरि बिथाङा बुङो दि हाग्रामा महिलारिया बिटिसिनि सासे गोख्रों दैदेनगिरि। हाग्रामा महिलारिया महाजोताव थानांगौ। बिजेपिआ बिथांखौ मान होआ। हाग्रामा महिलारिहा मोनसे मान दङ। बिटिआरनि रायजोआ क्षमतायाव दोनाबो जानो हागौ। क्षमतायाव थाब्लाल' मान होनाय जाया। बिटिआरनि रायजोआ बिथांखौ बे ओनसोलनि जौगाखांनायनि सायाव खामानि मावनाय सुबुं हिसाबै मान होयो होनना। बावैसो सान सिगां उदालगुरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बारग' एनडिपिटि हारिमु बिथांखौ सिखाव बुंनायनि सायाव बारग' एनडिपि बिथांमोना फंनैसो बाथ्रा फोरमायनानै होयो। दि हारिमु बिथाङा बुङो दि सोरबाया आलु गेसाव सैमा फाग्ला सिखाव टाइटेल होदों आंनो। बैफोर आंनि थाखाय बोरसो। सोरखौबा सिखाव बुंनायनि सिगां दुलाराय बर' फरायसा आफादा थारैनो सिखावा सोर बेखौ सानग्रोथों। एबसुआ उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बिफा होननानै खुलुमो, सिबियो आरो बिथांनि गोथौ सानस्रि आरो थांखियानो जाबाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय थांखिमोन। बे गेदेर थांखिखौ प्रमद बर' बिथाङा फाननानै गारबोबाय। प्रमद बर'खौ एबसुआ मा टाइटेल होगोन, सिखाव बुंगोन ना बेफारि बुंगोन, बेखौ थिग खालामग्रोथों। मोनसे गोजोनथाव रादाब। क'क्राझार जिल्ला गसाइगावनि बालामगुरि गामिनि सिआरपिएफ हेड कनस्टेबल महरै खामानि मावबाय थानाय स्वर्ण गयारिया गावनि गोरा साहसै डिउटि मावनायनि थाखाय थांनाय 20 जानुवारि सुबुंखुंथाइ सान फालिनाय बुब्लियाव पुलिस बिर बान्था एबा पुलिस गेलेन्ट्रि एवार्ड मोननो हायो। मख'नो गोनांदि थांनाय 2020 मायथाइनि 25 एप्रिल खालारखालि जम्मु काश्मीरनि पुलवामा जिल्लानि गरिपुरा गामियाव लास्कार ए ताइबा उदखारि हानजानि 3 उदखारिफोरजों गावलायनायाव स्वर्ण गयारिया गावनि हानजाखौ सिगां फारसे दैदेनलांदोंमोन। बे समावनो सासे उदखारिनि खारनायखौ नुनानै स्वर्ण गयारिया गावनि जिउखौ खैफोदाव दोननानैब्लाबो उदखारिफोरनि उन होसोयो आरो 3 उदखारिफोरखौ गावथारनो हायो। बिथांनि बेबादि साहस गोरायै हादर रैखाथिनि सिबिथाय होनायनि थाखाय बिथांनो पुलिस बिर बान्थाखौ होनाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।